बिथांमोना गोदै रावजों जोंनो बेबादि दानखांनायनि मुङै मेथाइ रोजाबबाय बिथांमोननिसिम हामबायहोनाय थाबाय। दानो जोङो बे दाननि थाखाय आर'ज खालामगोन मिसेस ज्योतिका नार्जारी एडभाइजार WC। दाननि थाखाय आर'ज खालामनि। सोरगोआव थानाय जोंनि अनसुला गोथार गोथार इसोर जिहुवा प्रभु, नोंखौ हाजासे हाजासे हामबाय होनदों बे समाव नोंनि सोमोनांथाव अननायफोरनि थाखाय। प्रभु, नों जोंखौ जागायजेननायनिफ्राय दिनैसिम नोंनि गोथार अननायजों दैदेनबोगासिनो दङ। नोंनि दैदेननायावनो जोङो एसे मोजां बे प्रग्रामफोरखौहाय जों खालामनो हादों। प्रभु, जों बे समावहाय नोंखौ हामबाय होनो नोंनि सोमोनांथाव बे अननायफोरनि थाखाय। बे समायना बुहुमखौ सोरजिग्राया नोंनो प्रभु। बेयाव थानाय जिब जुनार, दाउसिन दाउला, दै, अख्रां, बार, सान, हाथरखि, अखाफोर, बे गासैखौबो सोरजिग्राया नोंनो। बिनि गेजेरावहाय बयनिख्रुइ समायनासिन साबसिन आदबजों नों प्रभु मानसिखौ सोरजिदों आरो मानसिनि थांना थानायनि थाखाय गासैबो नांगौखौ प्रभु नोङो होदों। गियान, बोलो, आदब खायदा आरो जोंनि थांना थानायनि गासै राहाफोरखौ प्रभु नोङो जोंनो होदों आरो जोंनि बे देहाखौ फोथांना लाखिनो थाखाय साय सम्पति नों गासैनोबो होदों। प्रभु, नोंनि बे अननायफोरनि थाखाय जों नोंनो मा होफिननो। बे गासैबो दंनाय मानिया नोंनिनो। जोंनि लाबोनाय बे उन्दै दानाबो प्रभु नोंनिफ्रायनो मोननाय। दा जोङो प्रभु नोंनि खाथियाव लाबोदों जोंनि उन्दै दान नोंनि रायजोनि थाखाय। प्रभु, बेखौ नोंनि गाहामसिन हाबायाव बाहायनो थाखाय आरोबाव प्रभु नोङो जाया दोनथुमगोन बिथांजों लोगोसे थानानै हेफाजाब होदो। आरो प्रभु, बेबादिनो बिनिख्रुइ बांसिनै प्रभु जोंनि गोसोफोरखौ जों गोथार खालामनानै गोथार गोसोफोरजों गोथार आदर्शफोरजों नोंखौ हामजाहोनो जों जेन हायो प्रभु। जों बेखौनो नोंनियावहाय गथायदों। दानो आफा, जोंनि बे दान्दिसेनि उनावहाय नोंनि गाहाम रावखौ जाया लाबोगोन जोंनि गेजेराव। बिथांनि गोसो, बिथांनि गियान, प्रभु बिथांनि गुस्थि सालाय, नोंनि आशीर्बादजों नों दैदेनदो। नोंनि फिसाफोरनि गासैनिबो नांगौफोरखौ बिजिरनानै नोंनि गोथां रावखौ बयनोबो होनानै जोंखौ गोजोन होनो, जोंनि जिउआवहाय थुलुंगानाय लाबोनो जेन हायो। प्रभु, बे गासैबो प्रार्थना जोंनि सासेल' बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'नि बिबार। आमेन।